खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 4 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेननि बेरेखा जुलि खालामग्राफोरखौ एरेस्ट खालामनाया सोलिबाय थानाय समावनो मोनसे दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैदों। सासे आइजोआ गावनि बिफाखौ हमजानो गिनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबबाय। साउथ सालमारा मानकासाराव उन्दै बैसोआव जुलि जानायनि केसआ सोलिबाय थानाय समावनो सासे उन्दै बैसोआव जुलि जानाय आइजोआ गावनि बिफाखौ जुलि खालामना होनायनि थाखाय अदेबानि दायाव एरेस्ट खालामजानो गिनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय खुशबु बेगम। खुशबु बेगमा थांनाय 2012 मायथाइयाव मनज मिया मुंनि सासे सुबुंजों जुलि जादोंमोन। नाथाय मनज मियाया कर'ना भाइरासनि समाव कर'ना पजिटिभ जानानै थैदोंमोन। उनाव खुशबु बेगमा गावनि 2 गथ'खौ लानानै गावनि नखराव थाफैदोंमन। बेहायनो बे जाथाया जाबाय। गिथाव बाथाव बम ब्लास्ट जादों। झारखन्ड रायजोनि सिङाव थानाय चाईबासा ओनसोलाव गिथाव बाथाव बम ब्लास्ट जादों आरो बे बम ब्लास्ट जानाय जाथायाव 3 CRPF जवानफोरा गोब्राब जोखोम जादों आरो बे ब्लास्टखौ नाक्सालि उदखारिफोरा खालामदों होननानै फोरमायदों। जोखोम जानाय जवानफोरनि मुङा जाबाय राकेश पाठक, बिडी आनाल आरो पंकज यादव। बे समाव बिथांमोनखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव थानाय करबेआव गंसे स्पिडआव खारनाय गारिया हरखाबै गंसे न'खौ सौग्रावनानै जाब्रबथाय जानायाव 2 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 2 सुबुङा जोखोम जादों। बिसोरो गारिजों जुलि जाखांनानै न' फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय दशरथ कानवार 41 बोसोर बैसोनि आरो बिथांनि बिमा गणेशबाई 56 बोसोर बैसोनि। जोखोम जानायफोरा दशरथनि बिदा आरो फिसाजो। बे समाव बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। केरेलायाव गंसे गारिजों थांबाय थानाय BCRFI आरो गुबुन 4 मानसिफोरनि गारिया हरखाबै अर नांना होनायाव बेरनानै 2 बिसि फिसाया जिउ गोमादों आरो बिसोर BCRFIआ गावसोरनि गोरबोआव थानाय गथ'खौ हस्पिटालाव चेकआप खालामनो थाखाय थांनाय जादोंमोन। नाथाय गारिनि उनखैजा जिरायनायफोरा रावबो थैयासै, अदेबानि 4 सुबुङा थैयासै। बिसोरनि गेजेराव 1 गथ'बो दंमोन। थैनाय BCRFIनि मुङा जाबाय प्राजित आरो रेसा। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।